बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय। जिहेथु खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि 2 बोसोरारि जथुम्मा, लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसननि 6थि 2 बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गिबि हाबाफारि हिसाबै गाहाय थांखि बेखेवनाय, ब्लां बेखेवनाय आरो मेइन पेन्डेल, स्टेज आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौ दिनै बेखेवजोब्बाय दिनै फुंनिफ्रायनो। आरो दिनै जिहेथु सेथि हाबाफारि हिसाबै दिनै मिरु आफादनि थान्दै मेल जथुमगोन। बे थान्दै मेलाव मानगोनां आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा दिनै 4 बाजियाव जोंनि बे जायगायाव मोनफैगोन आरो बिथाङा जोंनि थान्दै मेलखौ बेखेवगोन। आरो गाहायै गाबोननि हाबाफारि बादि 31 10:45याव जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारा मोनफैगोन आरो बेजों लोगोसे आसाम सरकारनि केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवा बिथाङाबो मोनफैगोन। बिथाङा जोंनि जिथु माउथ माबा सभिनिर बिथाङा बेखेवफैगोन, जोंनो फोरमायदों। बेनिखायनो गासैबो जिथु हाबाफारि बादियै गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि 12थि बोसोरारि जथुम्मानि जिथु मानगोनां हाग्रामा महिलारि सार फैगोन, बे मेलाव गासैखौबो रायजो राजाफोरखौ बेयाव बाहागो लाफैनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु आफादनिफ्राय जों खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंना बेनि उनाव बेलासियाव गुबुन गुबुन माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे टिएमपिकेनि मानगोनां आफादगिरि तिलक दले आरो गुबुन गुबुन जों मोनसे आयदाफोरखौ लानानै जों मोनसे सेमिनार हाबाफारि लादों। बे सेमिनारा बेलासिनिफ्राय जागायगोन। गासैबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों। थान्दै मेलाव गुबैयै मा मा थांखिखौ लानानै सावरायनो थाखाय थियारि? थान्दै मेलाव गुबैयै जिहेथु जों थामथि बर' गोजोन गोरोबथानि सागानगिरि आफाद हिसाबै थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेसेबांनाखि दफाफोर दं, बेफोरखौ जाफुंनायनि सायाव बबे बबे जाफुंखो, बबे बबे आद्रा थालांखो, बेनि सायाव जोंना सरसा जागोन। आरो गाहायै जिथु बिटिआर बायजोनि जिथु प्रभिजन दङ थामथि बर' गोजोन गोरोबथायाव, जेरैहाय 1 नम्बराव दंमोन 5.1आव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनाय, बे दाफुंनाय बेलायाव गोथौयै बेयाव सावरायनाय जागोन। आरो जिहेथु गिबि खेबाव 958 गं गामि सोजाबाय आरो बेजों लोगोसे 161 गामि जों सेकेन्ड फेसाव होदोंमोन, बे ओंखाराखै। आरो जोंना मोनसे जेंना जाना दङ राभा हासंखौ लानानै। राभा हासङाव रायजो जानाय गवालपारा आरो साउथ कामरुपाव 312 गंनि बांसिन गामि रेभिनिउ गामि दं। दिनै बेखौ गोनो गोथो खालामबाय थादों आसाम सोरखारा, बेखौ सिक्स सिडुल खालामनायनि नामाव। जिहेथु जों जयैनो मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे राजखान्थि मोनथाय हिसाबै बा जोंनि जौगाथाय बा सोलोंथाइ बा जोंनि सिनायथिखौ रैखा मोननो थाखाय जों जिहेथु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय बिटिसिनि बायजोआव, जों गासैबो बर' रायजो राजाया जों जिहेथु जयै थानो लुगैयो। गतिके राभा हासङाव थानाय बर'फोरखौ गुबुन गुबुन काउन्सिलनिखौ जेरैहाय एनअसि होनानै जोंनि काउन्सिलाव सोजोब्बाय बिकेडाब्लिउसिआव, थिग बिदिनो राभा हासंखौबो सोनांगौ। आरो सनितपुर आरो बिश्वनाथाव माखासे जेंना जाना दङ। सनितपुर, बिश्वनाथ जिल्लानि गोबां बर' गामिफ्रा हाबबाय आरो गोबां गामि हाबनो दंबावो आरो हाबथावथारि जेब्ला गामिफोर दङ, बेखौ थाबैनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननायनि मोनसे सरसा जागोन। आरो बेखौ आबुङै दाफुंजोबनानै बेनि बियाब दानाय आरो बेखौ बिसायख'थि खुंनायनि थाखाय बे दाबिफ्रा जोंनि थान्दै मेलाव जायगा मोनगोन सावरायनायाव। आरो बेजों लोगोसे 5.2 दफानि जिथु मोनसे दफा दङ, बेयाव दंमोन भारत सोरखार, आसाम सोरखार आरो बिटिसि आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जयेन्टलि बेयाव माखासे जौगाथायनि खामानि मावनांगौ बर' ओनसोलफ्राव, बेनि सरसाया जागोन। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जिथु जेंना, मोननै मोननै सागान सुक्तियाव जायगा मोनबाय, बिटिसि सुक्ति आरो थामथि बर' गोजोन गोरोबथायाव, बे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरनि हाजोआरि ट्राइबेल जिथु मर्जदा मोननांगौ, बे दिनैसिम मोनाखै, बेनि सायाव डेलिगेटआव सावरायनाय जागोन। आरो बेजों लोगोसे 6.3 सोलोंथाइ आयदायाव बे जायगा मोनगोन। जिहेथु बिटिसिआव गासैबो फरायसालिफोरखौ लानांगौ बे दफा मथे आरो बिटिसिनि बायजोआव थानाय। जेसेबांनाखि बर' मिडियामनि फरायसालिफोर दङ, बेखौ बिसेस रेहाय होनानै स्पेसियेल कनसिडारेसन खालामनाबो सरकारिकरन खालामनांगौमोन, नाथाय दिनैसिम जाफुङाखै बियो। बेनि सायाव सरसा जागोन। आरो बेजों लोगोसे कलेजफोराव थोजासे फोरोंगिरि, बर' बिफाननि फोरोंगिरि थिसननायनि सायाव सरसा जागोन डेलिगेटआव। आरो बेजों लोगोसे जिहेथु बिटिसिनि बायजोनि जिथु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ, बे बेल्ट ब्लकनि बायजोआव थानाय जेसेबांनाखि ट्राइबेल गामिफोर दङ, बेफोरखौ मोनसे आयेन बानायनानै बे ट्राइबेल गामिफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि जिथु आयेन मोनसे बानायनो गोनांमोन 7.1 मथे, दिनै बेखौ बानायाखै। बेखौ बानायनायनि सायाव मा जाहोनाव थाबथाना दङ, बेफोरनि सायाव जों सरसा खालामनानै बेखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय दिनैनि जिथु डेलिगेट्स, बेयाव मोनसे माखासे सिद्धान्त लानाय जागोन बेफोरनि सायाव।